गिबियावनो गपाल सरगयारि ब्लगनि नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोबाय आसा खालामो दासान्दि नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो दासान्दि इसोरनियावनो मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ शेयार खालामनो आखायाव लालायबाय। भिडिअआनो जाहैगोन दिनैनि भिडिअआ नैबे निस्सय नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ बे मा बिलाइ बियो फाथो बिलाइ। बे फाथोखौ जों मा खालामो होनोब्ला जों नारजि हिसाबै ओंख्रि संना जायो। नारजि होनब्लाथ' फ्राय बर'फोरानो मिथिखायो बा फाग्लाखा नारजिजों अमा होनोब्ला, बेखायनो बांसिनैनो बे फाथोखौ दानि मानसिफोरा मावला नालाय नागिरना मोनला। बे जानो थाखाय आं नैबे एसे फोना लादोंमोन। बे फोनायखौनो दिनै आङो दानबाय, दानना लाबाय। बेनि उनाव आङो बिलाइखौ फोमोनबा बा साननैसो दोनोब्ला गोमोन जायोब्ला जांख्रिनानै माने बिलाइखौ फोरानजायो। फोराननानै बस्थायाव सोना लादो। सम सम गोखा जानो लुबैब्ला संनानै जादो। अमाजों जायो ना अमा मेजेमजों जायो। नैबे फाथोनिफ्रायनो सिगांनि बोराइफोरा मोसौनि दुरुं बानायोमोन, बायदि बायदि फागा बानायोमोन। आरो गोदोनि दिनाव लाइट गैयामोन नालाय बिनि फागाखौनो साथि बानायोमोन, साथि अर फोजोङोमोन केरासिन सोनानै। बायदि बायदि बिदि खालामनानै सोलिबोदोंमोन गोदोनि बोराइफोरा। दिनैनि दिनाव बेफोरो फ्राय मावनो थांला बा नुनो मोनला। खायसे खायसे दानि गथ'फोरा मोनथियाबो जानो हागौ मा फाथो मानिफ्राय जायो नारजिया, मोनथियाबो जानो हागौ। दिनै आङो बेखौनो नोंथांमोननि सेराव शेयार खालामबाय। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो कमेन्ट खालाम। चेनेलाव जुदि गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय। जोबजासिम नायलांबाय थादो। आं दानगासिनो दङ, बारा नङा एसेल'। मा बरफ जानोलै? दानि फिसाजो उन्दैया बरफ गाबफैदों लामायाव पेप पेप, बेखौनो बरफ नागिरना फैदों। जाथ'वालै दिन थान्दा, बारा गरम नङा। फाथो हाग्रानि फाथो गोखा जानांगोन। फेलौ थैयो, फेलौ सुगारनिफ्राय खारग'गोन। गोखा जानांगोन ना लोगोफोर? बे मा लोगोफोर, बे मा? बे जाबाय फाथो। नैबे फाथोनिफ्रायनो जों नारजि मोनजायो, नारजि। गोदो बोराइफोरनि दिनाव बे फाथोनिफ्राय मोसौनि दुरुं बानायोमोन, बायदि बायदि फागा बानायोमोन नैबे फाथोनिफ्रायनो। दंफाङा बेबायदि। दा आं दानगासिनो दोङो नैबायदि फाथो। आं दानबाय, दाननानै बिलाइखौ फोमोननानै जांख्रिसिगोन, फोरानगोन। फोराननायनि उनावनो जोङो जानो हानाय जायो आरो संनानै। नैबे फाथोखौ जोङो दैयाव सोमोब्ला बिनि बिगुरखौ बायदि दुरुं बानायनो हायो आरो। एसेल' फोदोंमोन देग्लाय जानो थाखाय। नारजि फ्राय मावनायबो जाला, बेनिखायनो मोननोबो नागिरला। बे नारजि एसे फोनानै आं दा हागासिनो दङ। हानानै आं फोराननोसै। फोराननानै अमाजोंबो जोबोद गोथाव जायो। अमा बिबौ, अमा मेजेमफोरजों। बेनि थाखायनो नैबे गोखा मैगंबो जानांगौ। बेनि थाखाय रेडि खालामना लाबाय। फाथो एसे फोनानै नायलांबाय थादो जोबजासिम। नैबेखिनिखौ आङो जोलैनो दोनबाय। बे रायोब्ला बिबार बारगोन, बिबार बारनानै फिथाइ थायगोन। फिथाइ थायनानै जुदि गोरा जायोब्ला दाननानै बेखौ जोलै बानायनानै दोनसिगोन फैगोन बोसोरनि थाखाय। दा जोङो नैबे नारजि होनना बुङोब्ला जोंनि जिथु थैनाय खारजो, नैबे नारजिखौ गोखा अरगानाय हिसाबै नारजिखौ जोंनो नांथारगौ जायो आरो। नारजिया मोनसे जोंनि हारिनि मोनसे नांथारगौ मोनसे ओंख्रि आरो बेबो मुलि बायदि। बेखौनो जोङो फाथोखौ एसे एसे फोनांगौ आरो जानांगौबो। बेरामनिफ्राय खारग'यो, गोखा गोखै जानांगौ। दिनै आङो बेखिनिखौनो नोंथांमोननो देखायबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नैबेयाव आङो खानानै जमा खालामना दोनहैबाय। उनाव मोनोब्ला आङो जांख्रिनानै बिलाइखौ लांसिगोन, फोरानसिगोन।
दिनैनि भिडिअ बेखिनियानो गोजोन्थों लोगोफोर जुदि मोजां जादोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालाम दाबाव चेनेलाव जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों बाय बाय।